हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे अनलाइन क्लास लानो ओंखारदोंलाय। बे जाहैबाय क्लास 8नि MIL नि आरो बेयो सेबाजों दैदेनजानाय फरायसालिफोरनि थाखाय जागोन। बियो क्लास 8नि MIL नि आरो बेनो जोबथा लास्ट चेप्टार आरो बेनो जोबथा क्लास। दा बेनिफ्राय जेसेबां गोजौआव दङ एबा 14टा जेसेबां फराफोर दङ बेफोरखौ लाखांजोब्बाय आरो बेफोरखौ डिसक्रिप्सनाव लिंक मोननानै गावबागाव नायनानै बबेखौ खोनासंनो एबा बबेखौ नायनो हागोन आरो मोनफ्रोमनिबो चेप्टारनि मोनफा मोनफा नट्स दंजोबखायो, डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। दा नैबे फरानि नट्सखौबो नोंथांमोना डिसक्रिप्सनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै ला आरो गुबुन गुबुन आयदानि एबा गुबुन गुबुन क्लासफोरनिबो नट्स नोंथांमोनहा जाखिनि दङ बेखौ मोननो हागोन आरो लासै लासैनो नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थागोन। बेखायनो जुदि नोंथांमोना गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला। दाना फैदो, बाहाय दङ 15 फरा 15। बेयाव मा होनदों? ओइ बिफा गुरु नों होनदों, जायखौ मदाराम ब्रह्म बिथाङा लिरदोंमोन आरो बे लिरनाय बे खन्थाइया बिथांनि मोनसे मिस्टिसिजम एबा इसोरखौ सिबिनाय मोनसे खन्थाइ। बे इसोरनाव आर'ज गाबनाय खन्थाइ, अदेबानि बियो मोनसे आर'जसो। दा बेखायनो आर'ज मेथाइ होननानैबो बुंनो हायो जों बेखौ। दा बे जाहैबाय ओइ बिफा गुरु नों। दा बेयाव मा होनदों फैदो नायलां दिनै। दा मदाराम ब्रह्म बिथाङा होनदों जे ओइ बिफा गुरु नोङो आनान गसाइ बिनान गसाइ नों अनदो नोंनि अगियान बर' फिसाफोरखौ अनदो नों ओइ सोरजिगिरि नोङो होनदों। दा बाहाय इसोरखौ थांखिनानै बुंदों जे जोंनि अगियान एबा गियान गैयै एबा जोंनि साननो रोङै गोदोसोनानै थानाय बर' हारिखौ जोंखौ नायसनहरदो, अनहरदो होनदों। जोंखौ नायहरदो एबा अनहरदो, जोंखौ बोखांदो होनना बुंदों आरो। दा बेनिफ्राय होनदों नों फोथाङो, नोङो रैखा होयो, नोंनिख्रुइ देरसिन लावसिन रावबो गैलिया। ओइ बाथौआनो बान्दोबा, सिजौआनो सिरिबा, बर'नि खुगायाबो फंफा। दा बाहाय मा होनदों? इसोरानो बयनिख्रुइबो खांग्रा बांग्रा आरो सोरजिग्रा लांग्रा फोथायग्रा गासिबोनि गुदि। बेखायनो होनदों इसोरखौनो नोंनो फोथाङो, नोंनो रैखा होयो जिहेतु, बेखायनो नोंनो देरसिन आरो नोंनो लावसिन एबा नोंनो गोहोगोरासिन। ओंखायनो नोंथाङानो एबा नोंनो जों बर' हारिखौबो अनसायदो होनदों। आरोबाव मा होनबावदों? बाथौआबो बादनोबा, सिजौआबो सिरिबा, बर'नि खुगायाबो फंबा होनदों। माने मा होननाय जादों बाहाय? बर'आबो जिहेतु नोंखौ सिबिनायनि थाखाय मोनसे आसार खान्थि दंखायो, बे जाहैबाय बाथौ। आरो बे बाथौनि मोनबा तत्व एबा मोनबा सान्थौआबो जोंनिया जोबोद रोखा आरो बे रोखा हिसाबैनो नोंथांखौ जोंबो बे रोखा आदबजोंनो जोङो सिबियो। जेरैहाय जोङो बाथौ गुदियाव जोङो सिजौ बिफां गायनानै जोङो फुजियो। जेरै बाथौनि बान्दो हेबनाया जेरै मोनबा, एबा सिजौनि सिरियाबो सिरिबा, बर'नि खुगा बुंनाय रावफोराबो फंबा। दा बेफोरखौ माने मोजां आसार खान्थि गोनां जोंहाबो मोनसे धोरोम दङ आरो बे बाथौ धोरोम। दा बे बाथौ धोरोमनि गेजेरजों नोंसोरखौ फुजियो जोङो। बेखायनो नों बिफाया जोंखौ अनदो होनदों आरो। जोङो नोंखौ फुजियो नेमखान्थिनि गेजेरजों, ओंखायनो नोंबो जोंखौ अनदो होनना बुंनाय जादों आरो। बिमा बिफा गुरु, बेनिखायनो बाथौ फाथिनानै, सिजौ गायनानै, गासा सावनानै, खाम जथा सिफुं दामनानै नों बिफा गुरुखौ अनसायो। अनदो बिफा गुरु अनदो, अनदर सिङाव गोग्लैसोनानै थानाय बर' फिसाफोरखौ अनदो। दा बेयाव होनदों जोङो जोंनि अगियानखौ होखारनो थाखाय, जोंनाव गियान लाबोनो थाखाय, जोंनाव थानाय गासैबो गोरोन्थि साननायफोरखौ जों बोखारनो थाखाय आरो जोंनाव थानाय गासैबो गोग्लैसोनाय एबा गोदोसोनायखौ जोङो बोखांजानो लुबैनायनि थाखायनो नोंखौ जोङो अनसायो, सिबियो। गावबागाव सिलायाव सिजौ बाथौ गायनानै जोङो फुजिगासिनो दङ आरो नोंखौ गोजोन होनोनो जोङो बिमा बिफा गुरु हिसाबै जों फालिनो थाखायनो जोङो खाम जथा सिफुं सेरजा बायदिसिना दामनानै जोंखौ अनसायो, नोंखौ सिबियो, फोथायो। दा बेखायनो नोंनो जोंखौ बोखांनांगौ होननानै बेयाव आर'ज गाबनायखौ नुनो मोननाय जादों मदाराम ब्रह्म बिथाङा। दा बेखायनो मा होनदों? नोंखौ जेसेबां सिबियो जोङो, एसेबां अनसायो जोङो, एसेबां खान्थि फालिनानै जोङो मानियो। बेखायनो नोंबो जोंखौ अनदो एबा जों गोग्लैसोनाय एबा जोंनि अगियान गोसोखौ होखारनानै गियानाव लाबोदो होननानै बुंदों आरो। बेनिफ्राय होनदों ओइ बिफा गुरु खोमसिनिफ्राय बोखांनानै सोराङाव लांदो जोंखौ, सोरगो सानिफ्राय बोर सारस्रिनानै हरदो नोङो जों फिसाफोरनो। दा बे एखेयानो जे जोङो जोबोद खोमसि एबा अगियानाव गोग्लैसोनानै दङ दासिमबो बर'फोरा। दा बेखायनो बर'फोरखौ नोंथाङा बोखांनांगोन, नोंथाङा बोर बान्सा सारस्रिनानै गोजौनिफ्राय एबा सोरगोनिफ्रायबाबो जोंखौ नाहरनांगोन आरो जोंखौ रैखा होनांगोन आरो जोंखौ गोग्लैसोनायनिफ्राय बोखांनांगोन। जोंनि सायाव थानाय खोमसि फोथायनायखौ जोंनिफ्राय बोखारनांगोन, जोंनि सायाव थानाय अगियानखौ बोखारना होनांगोन। बेनि थाखाय आर'ज गाबदों। सोरजिगिरिनि सिगाङाव आलारि बाथि दैनानै गुग्रुब गुग्रुब खुलुमगोन जों आफा नों बिख'फाखौलाय, अननाय सारस्रि हर, बोर सारस्रि हर, आनान गसाइ बिनान गसाइ नों। दानिया मा होनदों? सोरजिगिरि महरै जों नोंखौनो फुजिगोन, नोंखौनो सिबिगोन आनान गसाइ। नाथाय बेखायनो जोंखौ नों बिफाया जेब्लाबो अनहर, जेब्लाबो जोंनि सायाव बोर सारस्रि हर होननानै बिथाङा बेयाव बिनायखौ नुनो मोननाय जादों। दा बे मोनसेल' थांखि, बेयाव जोंनि बर'नि सायाव थानाय गोग्लैसोनाय हारि एबा गोग्लैसोनाय सोलोंथाइ गैयि, सोलोंथायाव गोदोसोनाय, गासैबो बिथिङाव गोदोसोनाय, साननो हनो रोङै, अगियान जानानै थानाय बर' हारिखौ नों बिफाया बोखांदो एबा नायसनहरदो होननानै आफा बिफा गुरुनाव
एबा आनान गसाइनाव बोर बिनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेयाव बर'फोरा बे बोर बिनायनि थाखाय गावबागाव मोनसे असे धोरोम जायखौ बाथौ धोरोम बेखौ खान्थि बायदि फालिनानै बोर बियो होननानै बेयाव खन्थाइयाव बुंनायखौ नुदों। दा बेखायनो बेयो मोनसे आर'ज मेथाइ आरो इसोरखौ सिबिनाय इसोरनिफ्राय बोर बान्सा बिनाय मोनसे रोखोमनि खन्थाइ। दा बे मदाराम ब्रह्मनि सिनायथिनि सोमोन्दै नोंथांमोना बाहाय गाहायाव दंखायो गावबागाव बिजाबाव नाय। दा बेनिफ्राय बेयो एसेग्राब गोराबो नङा, गोरलैसो, बयबो हायो। नाथाय मेथाइ हिसाबै मोनफ्रोमबो आर'ज मेथाइया मोनफ्रोमबो रावनिबो मोनफ्रोमबो हारिनिनो खुगा मेथाइ एबा इसोर सिबिनाय मेथाइफोरा जोबोद मोजां, ओंथि गोनां। दा बेखायनो बेबो मोनसे ओंथि गोनां आरो गोरलै, बयबो बुजिनो हायो बे खन्थाइखौ। एसेनोसै। बिनि नट्सखौबो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेखौ बुंखानाय जाबाय। शेयार खालामनानै हो जाहाथे गासैबो मोनहैनो हानाय जाबाय। आरो क्लास 8आव जेसेबां चेप्टार दङ बेयो गासैबो जोब्बाय, कमप्लिटलि बेखिनियानोमोन। दा उननि चेप्टार एबा उननि क्लासफोरनि एबा उननि गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौबो कभार खालामनो लागोन लासै लासैनो। नोंथांमोनहा मदद खालामबाय थाबानो जाबाय। गोजोन्थों।